Welcome to Narzary Creator. नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै Narzary Creator नि चेनेलजों दा दिनै आं बे टपिक्सनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लाबोदों माने 10 पास बा बेनि उनाव बा बेनि सिगां मा कर्स लानानै जों माने गोख्रैयै जब मोननायनि सुबिदा दं दा बे कर्सनि थाखायनो आं नोंथांमोनखौ माने नैबे चेनेलनि गेजेरजों फोसावनो सानदों स' नोंथांमोनहा मोजां मोनब्ला प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालाम बेबायदिनो जाहाथे नोंथांमोननि केरियार काउन्सेलिंनि बागै आं माने होनो नुजागासिनो दङ बे चेनेलनि गेजेरजों स' लेट आस स्टार्ट द भिडिअ गोबाव खालामालासिनो दा दिनै 10 पासनि उनाव जों माने गोबां स्टुडेन्टआनो माने 10-12 पासनि उनाव गोबां स्टुडेन्टआनो माने जबनि दावराव जायो नाथाय जों बेखौ मिथियो दा जब मोननोबा जोङो माने माखासे एक्सपिरियेन्स थानांगोन माखासे क्लियारिफिकेसन थानांगोन बेबायदि क्लियारिफिकेसन थायोबा जों माने जब मोननो सुबिदा जायो दा जोङो सर्टकाट मेथड बायदियै ITI पलिटेकनिक बायदि कर्स खालामनानै जोङो मा खालामनो हायो थाब जब मोननायनि सुबिदा मोनो दा ITI बुङोबा जोङो गोबाङानो मिथिगौ ITI आ मा ITI नि जाहै मा जायो दा ITI आ जाबाय मोनसे 8, 10, 12 नि उनाव खालामनाय मोनसे कर्स बे कर्सनि जाहै जों माने सर्टकाट जब मोननायनि सुबिदा दङ जाय जबखौ जों माने थाब मोननानै माने गावनि जिउ खुंनायाव माने राहा खालामना लानो हायो दा बेफोराव माने कर्सफोरा माने रेडियोल'जि कम्पिउटार अपारेटर प्रग्रामिं एसिस्टेन्ट इन्टारियर डेम'क्रेटिक एन्ड डिजाइनर क्राफ्ट एन्ड फुड फिटार प्लाम्बार machine boiling construction wireman sheet metal worker drugman बेबायदि कर्स थायो बेबायदि माखासे कर्सखौ लानानै मोनसे ITI कन्डाक्ट खालामो जाय ITI खौ माने जोङो अनलाइन खालामनानै मा खालामनो हायो मिन्थिनानै अनलाइन खालामनानै जोङो रेजिस्ट्रेसन खालामनो हायो दा ITI कर्सजों जोङो जब मोननायनि थाब सुबिदा बुंनानै बुंनो हायो दा ITI कर्सनि जाहै जोङो मा खालामनो हाया दा ITI कर्सआ मा रोखोमनि थायो दा ITI कर्सआ जाबाय मोननै रोखोमाव थायो बेयो मोनसेया जाबाय इन्जिनियारिं टाइपनि आरो गुबुन मोनसेया जाबाय इन्जिनियारिं नङि नन इन्जिनियारिं कर्स दा बेखौ जों मावनोबा इलिजिबिलिटिया मा जानांगोन मा होनो रिजाल्ट हेभ द माने जोङो 10 पास जानांगोन आजिखालि कैन हेल्प द गेटिं द जब आफ्टार कमप्लिटिं द कर्स ITI कर्स आफ्टार 10 आर स्टुडेन्ट्स हु वान्ट टु पारसिस शर्ट टार्म कर्स अर डाटा पारसिस माने जायफोर फरायसाफोरा थाब जब मोननो लुबैयो बेयो माने ITI कर्सनि जाहै जों माने जबखौ मोननो हायो दा बेयाव 10-12 नि उनाव जों लानो हायो ITI कर्स मे बी स्टार्टेड आफ्टार 8, 10 and 12 10-12 8 नि उनाव जोङो माने बे कर्सखौ खालामनो हायो दा बेयाव माने जों माखासे कर्सफोर होनाय दङ टुल एन्ड डाइ मेकार इन्जिनियारिं बेयो 3 इयार्स कर्स ड्राफ्ट मेकानिकेल इन्जिनियारिं बेयो मा 2 इयार्स कर्स ओमफ्राय डिजेल मेकानिक्स इन्जिनियारिं कर्स 1 इयार्स कर्स ट्रिटमेन्ट्स इन्जिनियारिं कर्स 2 इयार्स पाम्प अपारेटर 1 इयार्स कर्स फिटार इन्जिनियारिं 2 इयार्स कर्स बेबायदिनो माखासे कर्सफोरा माने 2, 3, 1 इयार बेफोरबायदि मिनिमाम कर्स थायो स' बे कर्सनि दारै जों माने थाब जब मोननायनि सुबिदा थायो नाथाय मोनसे खोथा आजिखालि माने पार्सेन्टेजनि सायाव सोनारबाय थ' हाइ पार्सेन्टेज थायोबासो माने जोङो जब माने ITI एडमिसन मोननायनि खाबु थायो थ' बेनिखायनो जों आजिखालि माने 10 नि उनाव 10 बा जानानै नों जुदि ITI फरायनोबा जों आजिखालि पार्सेन्टेजखौबो बारायना लानो थाखाय गोनांथि जाबाय बा मोजाङै स्टाडि खालामनानै लानो थाखाय गोनांथि मानो होनबा आजिखालि पार्सेन्टेजआसो मेन खोथा जाहैबाय स' गाइस बे जाबाय माने ITI नि कर्सनि सायाव दा गुबुन फारसे ITI नि अनगायै जों मोनसे कर्स खालामबावनो हायो बे कर्सआ जाबाय पलिटेकनिक जाय कर्सखौ जोङो मा खालामनो हायो खालामनानै माने जुनियर इन्जिनियारिं महरै गावखौनो मा खालामनो हायो सासे जब इमप्लयार खालामनो हायो नैफोर जाबाय ITI नि कर्स कारपेन्टार अपारेटर कम्पिउटार अपारेटर NPA CF प्रोडक्शनल काटिं पिं डेन्टेल लेबोरेटरी टेक्निशियन डेस्कटप डेभलपिं अपारेटर ड्रागमेन एन्ड टेक मेकानिकेल इलेक्ट्रनिक मेकानिक्स मडेलिं बेबायदि कर्सआ माने जों माने ITI नि कर्स खालामनानै जों माने गावखौनो सासे जब इमप्लयार बायदि मावनो हायो दा ITI नि कर्सखौ आं देखायबावनो नागिरदों स' नोंथांमोना नाय जोंनि आसामाव बेसेबां मा कर्स थायो जोंनि आसामाव मा होनाय दङ मिनिमाम 2 आरो 3 इयार्स जानांगोन मा कर्सनि थाखाय मानियाव डिटेल्स होनाय दं नाय MMV होनना बुङो जायखौ मेकानिक्स मटर भिजुएल्स होननाय जायो भिजुएल्सआव माने 10 पास जानांगोन बियो कर्सआ 2 इयार्स ओमफ्राय इलेक्ट्रनिक्स 10 पास जानांगोन 2 इयार्स कर्स फिटार्स 10 पास जानांगोन 2 इयार्स कर्स आरो गुबुन फारसे मा बियो
मेकानिक्स माबा 2 years course 10 पास जानांगोन इलेक्ट्रिशियान 10 पास जानांगोन 2 years course बेनि फारसे जोंहा बेयो मा कपा जायखौथ' कम्पिउटार अपारेटिं प्रग्राम एसिस्टेन्ट बेयाव माने 12 पास जानांगोन बेयाव माने सी लेंगुवेजनि माने बागै कर्सखौ फोरोंनाय मेकानिक डिजेलाव मा जानांगोन 1 years course बेयाव 10 पास जानांगोन बेबायदि कर्सआ आसामनि थाखाय अफार जाना दङ मायाव NCVT आरो SCVT दा गुबुन फारसे आं बुंनो थांदों मा होनो पलिटेकनिक दा पलिटेकनिकआ मा कर्स पलिटेकनिकआव बोरै जोङो कर्सखौ खालामनो हायो दा बेनि बागै आं बुंनो थांगासिनो दा नोंथांमोना नायोबा थारैनो बुजि मोनगोन पलिटेकनिकआ जाबाय 10 पासनि उनाव बानायनाय मोनसे कर्स आसाम पलिटेकनिक डिप्ल'मा इन इन्जिनियारिं बे माने जुनियर इन्जिनियारिं कर्स बे कर्सनि दाहै जों माने थाब माने जब मोननायनि सुबिदा थायो जुदि इन्जिनियारिं नोङो माने बे कर्सआ 3 years कर्स बे कर्सखौ खालामखांनायनि उनाव माने जब मोननायनि माने आसा थायो जायनि थाखाय माने गोबां माने आजिखालि पलिटेकनिकआवबो माने फरायग्रा स्टुडेन्टसफोर ओंखारबाय स' जोंनि पेरेन्टसफोरा बेफोरखौ मोनथिनानै सुलु लानानै बे कर्सखौ खालामनांगौ दा मा आइटिआव जोङो मा खालामनो हाया मा खालामा बेयाव एग्जामिनेसन कन्डाक्ट खालामा नाथाय नैबेयाव जों मा खालामो एग्जाम बा एन्ट्रेन्स होनो गोनां जायो मायाव नैबे पलिटेकनिकआव बेयाव माने डिप्ल'मा इन्जिनियारिं कर्स बेयो माने डिप्ल'मा जुनियर इन्जिनियारिं जाय कर्सआ बिटेकनि सिङाव बे बिटेकनि आन्डाराव जुनियर इन्जिनियारिं मावनो हायो आरो बे कर्सनि जाहै जोङो मा खालामनो हायो बिटेकबो फरायनो हायो खारन नोंनि जुदि पार्सेन्टेजआ मोजांबा बे कर्सनिफ्राय जों डाइरेक्ट मा बिटेक फरायनायनि सुबिदा मोनो इन्जिनियारिं बेचलर खालामनायनि सुबिदा मोनो जोङो दा बेखिनिखौ बुंबाय दा बेयाव मा कर्स अफार जायो आरो मा जानांगौ बेनि बागै नै नोंथांमोननि सिगाङाव थांगासिनो स' नोंथांमोना मोजाङै नायोब्ला मिथिगोन पलिटेकनिक कर्स पलिटेकनिक दा बहा दङ आसामनि बबे जायगायाव दङ बेनि बागैबो जों मिथिगोन नाथाय मा जों केरियार काउन्सिलिंखौ मिथिनांगोन मा बबे समाव मा जायो मा जाया दा देग्लायनाथ' थांखांबाय पलिटेकनिक कर्सआ दा बेयाव मा होनना बुंदों नै बियो थांखांनायनि दा बेयाव जोङो मा खालामनांगौ एन्ट्रेन्स होनांगौ एन्ट्रेन्स होनायनि उनावसो जों मा बे कर्सखौ जों खालामनो हायो दा जोंनि माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुरावबो दङ बे कर्सआ बे इनस्टिटिउटआ बेयावबो जों खालामनो हायो बेयाव खालामनानै जोङो माने गावखौनो सासे जुनियर इन्जिनियारिं महरै गायसननानै खामानि मावनो हायो मस्ट डिग्री कर्स अफ एडुकेसन 10+2 बा 10 पास जायाबाबो नों जुदि हायार सेकेन्डारि फरायनो गोसो गैला अब्ला नोङो मा होनो हायो होनानै नोङो मा बेयाव जुनियर इन्जिनियार महरै गावखौनो गसंथानानै फरायनो हायो दा बे कर्सनि गेजेरजों जोङो मा स्टुडेन्टसफ्रा माने टप जब मोननायनि सुबिदा थायो जाय कर्सआ माने बेस्ट पलिटेकनिक कर्स बेयाव होदों डिप्ल'मा इन कम्पिउटार साइन्स सिभिल इन्जिनियारिं बे कर्सनि सायाव मा कर्स दं बेखौ बुंनो नागिरदों बेस्ट कर्सबो होदों बेयाव कम्पिउटार साइन्स इन्जिनियारिं सिभिल इन्जिनियारिं अट'मबाइल इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं इन्टेरियर डेक'रेटरेसन एन्ड फेशन इन्जिनियारिं आर्ट एन्ड क्राफ्ट बेबायदि कर्स नै अफार खालामदों बे कर्सखौ नै बेबायदि कर्सखौ अफार खालामनानै जोङो जबखौ मोननायनि सुबिदा थायो दा बे जबखौ जोङो 10 पासनि उनाव मोननो हायो 10 पासनि उनाव जुदि एन्ट्रेन्सआ पास जायोबा मोननो हायो आरो नोंथांमोना माबाफोर मोजां मोनथिनो दङबा आंनि माने कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन बेयाव मा दङ नै DRDO EL ONGC अइलाव बेफोरबायदियाव NTPC IPSC जब मोननायनि सुबिदा थायो केमिकेल थाव रिफाइनारिफ्राव इन्डियान आर्मि बायदि माने जब मोननायनि सुबिदा थायो थेंक इउ गाइस नोंथांमोना जुदि माबाफोर कमेन्ट बक्स सोंनो गोसोबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन बेबायदिनो आपडेट स्टुडेन्टफोरनि थाखाय भिडिअ लाबोनो आं जुजिगासिनो दा थेंक्स गाइस